खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि लता मंगेशकारनि मुङै हादराव बन्द लाखिनायजों लोगोसे ममबाति फोजोंदों। क'क्राझाराव सिखावा गारिनि ग्लासखौ सिफायनानै बेग खावदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि देंखोनि रानि लता मंगेशकार आइजोनि थैनायखौ मान होनाय मुङै हादराव बन्द लाखिदों। मख'जाथावदि भारतनि नाइटिंगेल लता मंगेशकार आइजोनि जोबथा हां बोनायनि दुखुजों एबा आइजोआ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननो हानायनि थाखाय दुलाराय हादरावनो स्कुल, कलेज, अफिसफोरखौ बन्द लाखिदों आरो ममबाति फोजोंदों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला भारतनि नाइटिंगेल लता मंगेशकार आइजोआ 30 रावजों 3000निबो बांसिन मेथाइ रोजाबदोंमोन। बेनि अनगायैबो 2011 मायथाइयाव लता मंगेशकारनो भारत रत्न बान्था होनाय जादों। लोगोसे लता मंगेशकारनि थैनायाव नेपाल हादरनि गाहाय मन्थ्रि आरो पाकिस्तान हादरनि गाहाय मन्थ्रि आरो गुबुन गुबुन हादरनि दैदेनगिरिफोराबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय सिखावा गारिनि सिगांनि ग्लासखौ सिफायनानै माखासे गोनांथार लेखाफोर थानाय बेगखौ गारिनिफ्राय खावना लांजोबदों। मख'जाथावदि क'क्राझाराव खनले सिखावनि उदखार खालामबाय थानाया बांबोगासिनो दङ। क'क्राझार जिल्ला गावबुरा गौथुमनि आफादगिरि बिरहां मुसाहारिया थांनाय रबिबारनि मोनायाव मोनसे हाबानि पार्टियाव थांदोंमोन आरो बे समावनो सिखावफोरा सुलु लानानै मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय 9 रिंगानि गेजेराव बिरहां मुसाहारिनि गारिखौ सिगांथिंनि ग्लासखौ सिफायनानै सिङाव थानाय बेगखौ लानानै खारदों। बिरहां मुसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनाय बादिब्ला बे बेग सिङाव गोबां गोनांथि गोनां राइटिं पेडजों लोगोसे फोरमान बिलाइ लेखाफोर दंमोन आरो गावबुरा गौथुमनि लेखाफोरबो दंमोन। बेनिखायनो बिरहां मुसाहारिया जायफोर सिखावफोरा बे बेगखौ लानानै थांदों बैसोर अननानै गोनांथार लेखाफोरखौ जानला मानला गाराबाला अननानै गावनो हैफिननो खावलायदों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे जाथायनि सायाव बिरहां मुसाहारिया क'क्राझार थानायाव FIR होबाय होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।